फोरबोखौ हामबायहोदों जोंनि गथायबारि सार्केल कमिटि आरो गथायबारि सार्केल वुमेन कमिटि बे कमिटिजों लोगोसे आरो बेखौ मावफुं आफाद हिसाबै दानानै होनाय रिसेपसन कमिटि बिथांमोन गासैबो दैदेनगिरिफोर आफादगिरि नेहाथारि आरो ट्रेजारार आरो बिथांमोननि कलिग्स आरो जोंनि बुंथिगिरि आलासि आब' दानि बे जोबथानाय सेसनखौ दैदेनबाय थानाय आब' उदय मुसाहारि जोंनि धोरोमनि गुरु बिफाफोर आरो माननि आलासिफोर दाब दाब मण्डलि जायगाफोरनिफ्राय सफैनो हानाय आं बयखौबो बे समाव मान बावदों गोसो गोरबोनि गोजोननायखौ बयनोबो बे समाव जासिहरनाय जाबाय गोजोनथोंसै बयनिसिमबो आब' आरो आंखौ अनसायनानै गथायबारि सार्केल कमिटिया हांख्रायनानै लिंहरबाय आरो जों बेफोरखौ आयदा मोननैखौ लानानै बुंथिनायनि अनगायैबो बेनि बांसिनबो फोरबोनि बोलि सुफुंनाया खोनासंग्राफोर कमिटि आरो मण्डलिफोरनि साफ्रोमजोंबो लोगोसे थाथों आरो गावनि बोलि सुफुंथों जोंनि होजानाय आयदाया रिनिउएल अफ फेथ रिनिउ योर फेथ फोथायनायखौ गावबागावनि फोथायनायखौ गोदाननाय गोख्रोंसिन खालामनाय बेखौ रिफ्रेश खालामफिननाय गोदान खालामफिननाय आरो बियो बांसिन मावथेरा फोथायनाय जायो आरो बे फोथायनायखौ फोरबोआ जोंनो बयनोबो होबाय जितु বিশ্বাস বিষয়ে আমি চাইছোঁ যোৱাকালি আৰু আমি এতিয়াও চাওঁ হওক সেই বিশ্বাসটো ঈশ্বৰে আমাক দিলে বিশ্বাসেৰে ধাৰ্মিকবিলাক জীয়াই থাকিব फोथायनायजोंसो धोरोमनिफ्रा गोथाङै थागोन आरो बे फोथायनाया गोथां जानो नांगौ बेनिखायनो गुबुन सरासनस्रा फोथायनाय नङा बेयो anchored on the word of God ঈশ্বৰৰ বাক্যত আধাৰিত নিৰ্ভৰ কৰা এই বিশ্বাস বেলেগ বিষয়ৰ ওপৰত নহয় बेलेग বিষয়ত নহয় गुबुन বিষয়फोराव नङा गुबुन বিষयफोरनि सायाव सोनारनाय नङा बे फोथायनाया नाथाय इसोरनि गोथां बाथ्रानि सायाव सोनारो आरो इसोरनि गोथां बाथ्राखौ जों एसेबाबो मिथिगौ आरो बे इसोरनि बाथ्राया बेयो गुबुन बिजाबफोरनि बाथ्रा बादि नङा इसोरनि बाक्य आं किताब पुस्तकफोराव কথাবোৰৰ निसिना নহয় जोंनि बाइबेलनि बाथ्राया गुबुन बिजाबफोराव जों फरायबोनाय बादि नङा नाथाय बे बाथ्राया बुंदों एब्राहिमनि 4 बालाबनि 12 सिरि 4 অধ্যায় 12 পদত লেখা আছে ঈশ্বৰৰ বাক্যই জীৱিত আৰু সকলো কৰিব পাৰা জানিব পাৰা আৰু সকলো পৰিৱৰ্তিত কৰিব পাৰা इसोरनि बाक्य इसोरनि बाथ्राया गोथां मावफुंनो हाग्रा सोलायहोनो हाग्रा गोदान खालामनो हाग्रा सोरखिजोबनो हाग्रा बिदिजोबनो हाग्रा बे इसोरनि बाथ्राया आरो जोंनि फोथायनाया बे बाथ्रानि सायावसो सोनारनाय गुबुन बिसयफोराव नङा नुनो मोननायफोरनि सायाव नङा जे इसोरनि बाथ्राया मोनसे समाव दङमोन सोरगोआव आरो बे बाथ्राया मानसि जाबाय नुनो मोनजासे जाबाय जोंनि गेजेराव बियो थाबाय जितु আমি শুনিবলৈ পাইছিলোঁ আমাৰ পূৰ্বপুৰুষসকলে শুনিবলৈ পাইছিলে কিন্তু দেখা পোৱা নাছিলে কিন্তু সেই বাক্য এতিয়া মানুহৰ ৰূপ ল'লে আৰু মানুহবিলাকৰ মাজত বহতি কৰিবলৈ আহিলে इसोरनि बाथ्राया मोनसे समाव खोनाजानायल'मोन
नाथाय बे बाथ्राया दिनै मानसि जानानै मानसिफोरजों लोगोसे थानो फैबाय आरो सोरबा गोसो जायोब्ला एनिबडी इज उइलिं আৰু কোনোবাই যদি ইচ্ছা কৰে নিজৰ জীৱনত সেই বাক্য আৰু সেই বাক্যৰ শক্তি সকলো ধৰণৰ ঈশ্বৰৰ মহিমা আৰু আশীৰ্বাদ জীৱনত লাভ কৰিব পাৰে बेबायदि इसोरनि बाक्यखौ आरो बिनि गासैबो थानाय समायनाय आरो बोलो आरो इसोरनि बोरफोरखौ गोसो जानायफ्रा दिनै गावबा गावनि व्यक्तिगत जीवनाव मोननो हायो नाजावनो हायो लाभ खालामनो हायो बे इसोरनि बाक्यनि सायाव इसोरनि बाथ्रानि सायावसो जोंनि फोथायनाय सोनारनाय जोंनि फोथायनाय बिनि सायावसो सोनारनाय आरो बिसोर गोथां फोथायनाय आरो फोथायनायखौनो जों दिनै फेदेरनांगौ गोग्गोमसिन खालामनांगौ आरो जोङो बेखौ इनभेलिडेट खालामनांगौ गासैबो बिसयाव गासैबो बिथिङाव जोङो बे मावफुंनो हायो आरो जों बेजोंनो थांनानै थानो हायो नङाब्ला फोथायनाय गैयाब्ला थांनानै थानाया खन्थेकिया जागोन जोङो सारिगिदिं नायोब्ला नुनो मोनो जेथिया आंनि चारियोफाले चाওঁ अबाव नालाय गासैबो सोरजि जानायफ्रा गावबा गावनि मावनांगौ दं बिफां लाइफां जिब जिरादफोरखौ नाय बिसोरो इसोरखौ समायहोयो मानसियाबो गोथाङै थानायफोरनि जिबनाव इसोरखौ समायहोनो थाखाय थांनानै थानो नांगौ जियाय थका मानव बेलाखौ जीवनत ईश्वर विश्वास ईश्वरनि थांखि दङ दिनै जोङो सोरनि थाखाय थांनानै थादों खनसे जोङो दानि जों दहायसो अरेन्जखौ जाबायना नारें कमला बेखौ जों जाबाय भुटानाव थायनायखौबो मोनजादों बहाबा थायनायखौ मोनजादों बिफां फांसेनि फिथाइखौ गोबां मानसिया जायो आरो बेबायदि फिथाइ थायनानै गुबुनफोरनो जाहोनायानो बिफांफोरनि मावनाय जोंनि जिबनाव जोंनि थांनानै थानायाव सोर सोरहा लाब जादों गस गसनि बेला फल धरे आरो आमी সেই ফলবোৰ খাবলৈ পাওঁ কিন্তু আপুনি আৰু মই ফল ধৰি কিমান মানুহবিলাকক খাবলৈ দিব পাৰিছো जों सोर सोरनो जाहोनो हादों सोर सोरनो जों जाहोनो हादों इसोरा हास्थायदों जोंनि थांनानै थानायजों बिहा जेनो समायनाय जायो बिहा जेनो गौरव जायो इसोर महिमा जेन হয় আমার জীবনাव जों सोरनि थाखाय थांनानै दं आंनि थांनानै थानाया सोरनिबा थाखाय बिपद जाबाय नामा মই জীয়াই থকা হে মোৰ জীৱন কোনোবা মানুহৰ কাৰণে বিপদজনক হৈছে নেকি এই বৰমনা গাঁও অঞ্চলত বাস কৰা জনৰ কিছুমানৰ কাৰণে বিপদজনক হৈছে নেকি অসুবিধা হৈছে নেকি ডিস্টার্ব গোনাं জীবন যাবে না হেংটা যাবে না নাইনো বাজানাय জীবন যাবে না बिफां लाइफांखौ रावबो नायनो बायाखै बिफां लाइफांखौ रावबो मुगैयाखै मानो मुगैनो इसोरनि इच्छाखौ जाफुंहोनाय बिसोर जोंनि थांनानै थानाया बर'फोरनि थांनानै थानाया गुबुनफोरनि थाखाय हेंथा जाबाय नामा गुबुनफोरनि थांनानै थानाया गुबुन समाजनि थाखाय हेंथा जाबाय नामा समस्या হৈছে নেকি ঈশ্বৰৰ ইচ্ছা সেইটোৱেই হয় মোৰ জীৱনৰ দ্বাৰা আপোনাৰ জীৱনৰ দ্বাৰা ঈশ্বৰৰ যেন মহিমা হয় সাংসাৰিকভাৱে আপোনালোকে চাব পাৰে বাইবেলত লিখা আছে মাথাইনি দাই মালাত
মতি 8 অধ্যায় 23 পৰা 27 পদ মাক 4 অধ্যায় 36 পৰা 41 পদ লুক 8 অধ্যায় 22 পৰা 25 পদলৈ তাত আমি যেতিয়া চাওঁ बे बाइबेल पदफोराव खोन्दोफोराव जों जेब्ला नायो जिसुजों लोगोसे बिनि शिष्यफ्रा सोलोंग्राफ्रा जाहाजजों थांगासिनो दं सागोरावहाय जात्रा करि आছিলে সেই नावखনত थांफुनाय समाव ढौ जादों बारहुंखा बारदों बिपद जादों नावा गोदोहां जादों गोग्लैहां जादों आरो बेबायदि जानायखाय गिख्रंदों बयबो भयातुर হৈছিলে ঈশ্বৰবিলাকে কিন্তু ধুমা হৈছে बेबायदि ढौ जाबाय नावा गोदोहां जाबाय आरो बे समाव सोलोंग्राफ्रा गाबख्रावदों मास्टार प्रभु जों थैजोबनोसै होननानै नों मिथिया नामा जों थैजोबनोसै आरो बे समाव फोरबुआ सिखांनानै फंसेल' बुंदों बी स्टिल নীরব শান্ত হ'বলৈ এবাৰ মাতন কথা কৈছে প্ৰভু ফংसेল বুংন চিৰিতা নিজম যা ইনষ্টেণ্টলি সেই সময়তে गासैबो निजोम जादों सोमोनांदों बयबो आरो फोरबुआ होनदों Where is your faith? তোমালোকৰ বিশ্বাস ক'ত তোমালোকৰ বিশ্বাস ক'ত नोंसोरनि फोथायनाया बोरै नांगौ बोथोराव फोथायनाया लाथिख' जिर' जादों The question Jesus asked for जाय प्रश्नखौ सोंलुखौ सेनाफोरनो सोंदोंमोन सोंनायनि मानिया जाबाय नोंसोरथ' बेखौ खालामनो हागौ नोंसोरबो बुंनो हागौ दिनै जिसुआ बे अधिकारखौ जोंनो होफिनबाय जागायजेननायाव आदिते आदम आरो हावार हातতে সকলো অধিকাৰ শাসন কৰিবলৈ গোটেই বিশ্ব ব্ৰহ্মাণ্ডৰ ওপৰত अधिकार दिया হৈছিলে बेबायदि अधिकारखौ होखादोंमोन नाथाय मानसिया पाप मावनायखाय दिनै गासै परिस्थितिनि अधीन जानानै थाबाय गिग्रा जाबाय माखौबा माखौ जुनारा गिग्रा जाबाय भय खरा भयातुर अबध হৈছে मानवबिला मानव जाति गिनो हमजेनबाय आरो सानफ्रोमबो गिनाय दं एसे बेमार जाब्लानो मेडिकेल चेकआप गोसोखांनांगौ जायो साबसिन डक्टरासो आइ स्पेसियलिस्ट बबाव दं चाइल्ड स्पेसियलिस्ट बबाव दं खनासो आरो गुबुन गुबुन ट्राबलफोरखौ नायग्रा बबाव दं साबसिन हामसिन डक्टर जों गोसोखांनानै गोसोआव लायो आरो थाङो माब्लाबा साक्सेस जायो माब्लाबा साक्सेस जाया माब्लाबा मोजाङै फैफिनो माब्लाबा न'आव सफैफिना गिनाय दं थांनानै थानाय थैनायनिफ्राय बासिनाय मोनसे बेमार जाब्ला बेनिफ्राय मोननैयाव थांगोन मोनथामाव थांगोन सिरियास थांगोन फार्स्ट स्टेज सेकेन्ड स्टेज थार्ड स्टेज बेनिफ्राय কি হয় worse and worse হৈ যায় অমুকেকত মৰিব লগা হয় बे थैनायखौनो दिनै सुबुङा गिनो गोनां जादों आरो बे थैनायानो दिनै मानसिनि बिसोर गोबां नाजाबाय सानफ्रोमबो नाजायो जों थांनानै थानो बेमारफोरनिफ्राय उदाङै थानो अब्लाबो गोबाङा जोंनिफ्राय सिगांबाय नाथाय बेखौ देरहानायनि दिनै जोंनो बेबस्था जाबाय मृत्युक जय কৰিবলৈ প্ৰভুই
আমাৰ কাৰণে ব্যৱস্থা কৰি দেখুৱালে আৰু যদি কোনোবাই বিচাৰে এইটো এতিয়া সম্ভৱ বেসম্ভব थैनायनिफ्राय बारग'नायनि जीवनखौ लानानै अरायबो गोथाङै थानाया दिनै सम्भव কিন্তু আমাৰ প্ৰভুৱে আশা কৰি আছে আমি যেন তেওঁৰ ওপৰত আমি যেন তেওঁৰ বাক্যৰ ওপৰত বিশ্বাস কৰে প্ৰভু যীশুৱে কি কৰিলে ক্ৰুচৰ ওপৰত মৃতবিলাকৰ পৰা জি উঠিছে সেইটো যেন আমি বিশ্বাস কৰে আৰু বিশ্বাস কৰি তেওঁৰ বাক্যৰ অনুসৰি আমি সদায় জীয়াই থাকিব পাৰে बेखौसो लुबैदों आफाया आरो बे गासैबो फोथायग्राफोरनिफ्राय नस्थ' खालामग्राफोरनिफ्राय बियो जोंखौ दिनै सफैनो फैबाय बेबादि जीवन होना फैबाय जहन 10 লেখা আছে শয়তানে চুৰ কৰা জনে চুৰ কৰিবলৈ আহে বধ কৰিবলৈ আহে আৰু ধ্বংস কৰিবলৈ আহে এই তিনিটা লক্ষ্য কৰি সদায় পৰি থাকে ঘূৰি থাকে बे मोनथाम नोजोरखौ सिखाव खावनो सिथारनो आरो आद्रि खालामनो ध्वंस खालामनोल' फैयो बे मोनथाम नोजोरखौ लानानै फैयो आरो बारग'नाय नङा रावबो जुदि सांग्रां जायाब्ला फोथायनायाव जों गसंथाया बारग'नाय नङा आरो बिनि उनाव फरायबावदों जहननि 10 पदनि उननि बाहागोआवहाय but I am come that they may have life and have it more abundantly মই কিন্তু আহিছো মই আহিছে তেওঁবিলাকে যেন জীৱন পায় আৰু এই জীৱনটো যেন প্ৰচুৰ পৰিমাণৰ জীৱন হয় उसिग्लायनाय जेन जीवन जायो गोथांखौ होनो फैदों आरो गोथां जीवना उसिग्लायजासे आंलाय बिग्लाय जाजासे बे जीवनखौ फोथायनायजों लाफ्लांनाय आरो बे जीवना फेजेन गैयै जीवन देरहानाय जीवन भिक्टिम जानाय नङा आरो भिक्टर जानायनि जीवन इसोरा जोंनो बेखौ लानानै फैदों सेलाफ्रा सोमोनांनानै बुंदों माबायदि मानसि बेलाय কি ধৰণৰ মানুহ তেওঁ सागोराबो मानियो मिथिंगायाबो मानियो बेबायदि मानिनानै सोलियो माबायदि मानसि बेलाय কি ধৰণৰ মানুহ आश्चर्य লাগে आरो बे जिसुआनो दिनै जोंजों थाफानानै बेबायदि जीवन खांजानो लुबैदों जोंनि फोथायनाया बेसेबां गिदिर जोंनि फोथायनायखौ दिनै फोरबोआ हास्थायदों नोंसोरनि फोथायनाया बबाव Where is your faith? আপোনাৰ বিশ্বাস ক'ত কি ধৰণৰ বিশ্বাস আপোনাৰ আছে যদি কাম নকৰা হৈছে সেইটো বিশ্বাসী নহয় फोथायनो खामानि मावाब्ला बे फोथायानो नङा फोथायनायानो बाइबेलनि फोथायनायानो नङा बियो आरो फोथायनाया गोथां फोथायनाय मावसोनो हानाय बे फोथायनायखौ फोरबोआ जोंनि जिबनावहाय हास्थायदों दा बे फोथायनायखौ जोङो होगोमनानै लानांगौ सानसे समाव जहननि 11 बाला 11 ঘণ্টা जहन 11 ঘণ্টাৰ বিষয় আমি পাবলৈ পাওঁ হয়তো হৈছে बेवहाय दङ मार्था आरो मारियाम ना मारियाम ना मार्था होनो जायखिजाया सानै बिब' बिनानाव आरो सासे लासार दं सानसेखालि लासारा जब्रा जाबाय एदिन लासाৰৰ শাৰীৰিকভাৱে ৰোগত ভুগিব লগা হৈছে লাসারে চাই আছে नायनानै दं बिब'फ्रा आरो जिसुखौ गोसोखांदों जिसु खर আছে ফোন নাই মোবাইলটো নাই ফোন নাই টেলিফোনৰ যোগাযোগ কৰিবলৈ সম্ভৱ এই সময়ত নাই যোগাযোগৰ ব্যৱস্থাই নাই কিমান দূৰত গৈছিলে
কিন্তু খবর পঠিয়াই আছে লাচাৰ মৰমৰ অৱস্থাত আছে গা ঠিক নহয় ৰগতে ভুগি আছে আপুনি যাতে সোনকালে আহে আৰু সুস্থ কৰে যদি আপুনি সময়মতে নাহে আমাৰ ভাই লাচাৰটো মৰি যাব सम थानायाव जोंनि फंबाय जरा जानाय समाव गोख्रैनो फैनानै सोखायोब्ला थांनानै थासिगोन आरो फैनाया गोबाव जाब्ला बे थैसिगोन এদিন পাৰ হ'ল যিশু আহি পোৱা নাই দ্বিতীয় দিন গ'ল যিশু আহি পোৱা নাই सानसे थांबाय যিশুआ गैया साननै थांबाय बेयावबो যিশুआ फैयाखैसै তৃতীয় দিন গ'ল যিশু আহি পোৱা নাই 4 দিন সেই সময়ত লাচাৰ মৰি গ'ল सानब्रै जाखाबाय अब्ला যিশুआ फैबाय खोथा फैबाय যিশুआ फैगासिनो दं गुरु আহিयासै प्रभुआ আহিयासै थांनानै लोगो लाहैबाय बिब'फ्रा गाबनानै खुलुमहैबाय प्रभु नाजावनानै लाबोबाय सोंबाय नोंसोरनि फंबायखौ बहा दोनदों जायगायाव आंनो दिन्थिसाय नों मिथिया प्रभु बिब'आ बुंबाय नों मिथिया you don't understand he's there for 4 days सानब्रैसिम जाबाय बे बेयाव दं नों जेबो मिथिया सेवजोब्बाय फसिगौ আপুনি একোই নাজানে 4 দিনৰ কাৰণে তাত আছে फसिगौ नों जेबो मिथिया सानब्रै जाबाय बिसोरनि मानसिफ्रा प्रथम दिनाव फैनांगौमोन যিশুआ प्रथम दिनाव फैयाखै द्वितीय दिनाव फैयाखै तृतीय दिनाव फैयाखै सानब्रैयावसो सफैबाय सानब्रै बारलांखाबाय आरो बिब'फोरनि थांनानै थानायनि गासै आसाया जोबबाय आसायानो जोबबाय फंबाया थैनानै थांबाय मा आसाबाव नाथाय যিশুआ बिसोरनि बादिब्ला सानब्रै लेट जाबाय आरो যিশুआथ' इसोरसो नालाय he is on the right time बियो थि समाव फैबाय बिसोर सानदों बियो मिथिया होननानै नाथाय बिसोरो मिथिया যিশুआ मा खालामगोन इसोरनि सम मानिब्ला दाबो सम दङ नाथाय मानसिनि सम मानिब्ला समा जोबबाय गैला जेबो जाला बे समाव যিশুआ अन्थाइखौ बोखारनो थिनदों अन्थाइखौ बोखारबाय अन्थाइखौ बोखारबाय फंसे गाबज्रिबाय Hey Lazarus come out to me हाखरनिफ्राय गाबज्रिबाय लोगो लोगो लाजारास सिखांनानै फैबाय आरो गोबाङा नुबाय नै माथो सेवजोबखानाया थैखानाया फसिजोआ मरिजोआ लासारे जि उथिले सवा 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 तेजिनाय तिउ होयासे थांबाय बे गोथां जानानै बियो गोथाङै दं इसोरखौ बाख्नायबाय बिसोरो प्रेज द लर्ड इसोरखौ बाख्नायबाय बिसोरो सानब्रै लेट जाबायमोन नाथाय যিশুआ थि समाव दं जोंनि बादिब्ला जोंनि फोथायनायाव जोङो माब्लाबा मा जायो इम्पेशेन्ट जायो धैर्य गैया जायो कमप्लेन खालामो मानो जाया मानो दाबो आंनि हास्थायनाया आबुं जाया फुलफिल जाया आंनि जिबनाव आंनि लाइमोन जिबनाव आंनि सिख्ला जिबनाव आंनि सेंग्रा जिबनाव आंनि न'खरखौ खांनो थाखाय बिफा बिमाफोरनि जिबनाव न'खरफोराव मानो दाबो जेबो जाथ'वा गोबाङा हताश जायो नार्भास হয় একোৱে হোৱা নাই কেতিয়া হ'ব मानसिनि नोजोराव जोबबाय God is still on time इसोरा थि समाव दं आरो जोंनि फोथायनाया फोरबोनियाव गोख्रों जाबाय इसोरा on time थि समाव बे हाबा मावगोन थि समाव हाबा मावगोन दा
आथिखालाव दानि जुगखौ एसे गोसोखांनि दे 1922 निफ्रायनो ट्रेडिशनेल मोनसे सिस्टेमाव सोलिबोनाय जादों बेनि उनाव फैयै जेनेरेशन Z नो जेनेरेशन X नो जेनेरेशन 2 नो जेनेरेशन आल्फा दानिया 2025 निफ्राय लानानै 2040 सिमनि बे समनि जेनेरेशनखौ B जेन B होननानै बुंदों जेनेरेशन बेटा आरो बे जेनेरेशन बिटाया बेबायदि जालांगोन गोबां दङ बिनि केरेक्टारिस्टिक्स दे नाथाय मोननैसोआ जाबाय मोनसेया बांसिन बिसोरो आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सजों सोमोन्दो लाखिनानै देरलांसिगोन आर्टिफिशियल इंटेलिजेंस AI লগত বৃদ্ধি হৈ থাকিব আৰু দিন প্ৰতিদিন AI ৰ সহায়তে কাম কৰি যাব बे AI नि हेफाजाबावनो लोगोसे खामानि मावलाङो दानि जेनेरेशना थांनाय जानुवारि 1 थारिखनिफ्राय जोनोम जानायफोरखौ जेनेरेशन बिटा होननानै बुंजेनबाय टाइमा एसे एरिगरि जानो हागौ नाथाय जेनेरेलि बेखौ दा बुंनाय जादों आरो नेटिव AI नेटिव होननानै बुंदों AI नेटिव गामिसेनि बादि खाथियाव लोगो मोनलायखानाय बादि बेबादि खामानि मावलांगोन गोबां केरेक्टारिस्टिक्स बैखिष्ट'বিলাকৰ মাজত এটাটো হৈছে मोनसेया जाबाय ट्रेडिशनेल फैमिली बे समाव थाबावनाय नङा ट्रेडिशनेल फैमिली बे समाव थाबावनाय नङा सम फैगोन बेबादि सिंगल पेरेंट गार्जेन परियाলত एजनহে থাকিব পাৰে এটা পৰিয়ালত দুজনী মা থাকিব পাৰে সেই সময় सानै बिमाफोरबो थानो हागौ सासे बिमा थानो हागौ बे न'खरनि गथ'फ्रा स्कुलाव थांला गुबुन न'खरनि गथ'फ्रा बुंगोन जोंनिया सासे बिफा दं we have our father सासे बिफा दं जोंना सानै दं बिफायानो आरो सोरबाया जोंनिया मामिबो बाबाबो दंब्ला मिनिजानो हासिगौ आरो बे समावहाय नै सासेयाबो थासै दे बे जुगावहाय नैबे जेनेरेशनावहाय सासेबो थानो हागौ बिफा सानैबो थानो हागौ बिमाया सानैबो जानो हागौ दा बेबायदि फेमिलिबो जाबोसिगोन आरो बे फेमिलिया ट्रेडिशनेल जाबावनाय नङा बांसिन इनक्लुसिव गासैखौबो लाग्रोग्रा जाबोसिगोन नोंनि आंनि फोथायनाया जों दिनै आथिखालनि बिमा बिफाफ्रा दैदेनगिरिफ्रा जोंनि देरबोनाय गथ'फोरखौ मोजाङै इसोरनि बाथ्राजों फोथायनो लुखांनो हाया बर्तमानाव আমাৰ সমাজত যদি আমাৰ সন্তানবিলাকক সঠিকভাৱে ঈশ্বৰৰ বাক্যৰ অনুসাৰে সেইবিলাকৰ জীৱনত যদি বিশ্বাস ঠিকভাৱে যদি আমি গঠন কৰিব নোৱাৰে তেনেহ'লে আমাৰ সন্তানবিলাকে নতুনকৈ অহা जेनेरेशन भविष्यत की हो बेनिखायनो बेनो मोजां सम फैसा जानो हाबावदों जोंनि बे मुगायाव इसोरा जोंनो समखौ होबावदों दिनै इसोरा जोंनो अनुग्रहनि दिनखौ होबाय प्रतिदिन अनुग्रहर दिन हर प्रभुर পৰা ईश्वरनिफ्राय प्रभुनिफ्राय सानफ्रोमबोनि दिना अनुग्रहनि दिन
अन्नानै होनायनि दिन गावखौ थामथिम खालामनायनि न'खरखौ थामथिम खालामनायनि गुबुनफोरखौ मदद होनानै गोथों लामाजों थाबायहोनायनि बर्षायाव लाबोनायनि आरो बे मैयानि दिनाथ' गैला जोंनि आखायाव is gone to history इतिहासाव दं जखालि दिनखौ दानिया दिनैनि दिना जोंनि आखायाव दं अहाखालि दिन আমাৰ হাতত নাই ভৱিষ্যতত আছে ফিউচাराव दं गाबोना जोंनि आखायाव गैया दिनैनि दिना जोंनि आखायाव दं प्रभुआ जोंनो अनखांनानै होबावब्ला गाबोननि दिनखौ जों मोनबावगोन आरो जों इसोरखौ सेवा खालामबावगोन जों सोब खालामबावगोन समाय होबावगोन जोङो दिनै बेबायदि इसोरनि फिसाफोर जानानै बेखौ सिबिनायखौ इसोरा लुबैदों दा जोंनि फोथायनाया इसोरनिफ्राय होजानाय बे फोथायनायजों जों गासैखौबो मावनो हायो मोनसे बाइबेल पदखौ फरायनो दे आं खावलायबाय फरायना होदो माइकआव आङो मोनथाम फरायगोन मोनसेया से पेटरनि प्रथम पेटरर 4 অধ্যায় 17 পদৰ যি লেখা আছে আমি শুনো प्रथम पेटर 4 অধ্যায় 17 পদৰ লেখা আছে खोनासंनि आं फरायगोन जिसुनि मुङै मानोना बिसारा इसोरनि न'आव खालाय जेनजानो थाखाय बोथोरा जाबाय आन्थाय बियो जोंनियाव जाजेनब्ला इसोरनि गाहाम खोथानायखौ मानियैफोरनि जोबनाया माब्रै जागोन The time has come then সময় আহি পাইছেহি প্ৰভুৰ হত বিচাৰৰ দিন আহি পাইছে আৰু সেই সময় যেতিয়া আহিব সেই সময়ত প্ৰথম বিশ্বাসটো ঈশ্বৰৰ সন্তানবিলাকৰ বিশ্বাসীবিলাকৰ পৰিয়ালত হ'ব লাগে আৰম্ভ হ'ব লাগে বুলি কোৱা আছে Time has come that the judgment must begin at the house of God and if it begins then what will the end be of them that obey not the gospel of God Bibani bisani semua istri nukro jajanela mani perha gam katanya kau mani perha percaya zaipra bebani obosya bebi camana mazajan Petra बेखौ बुंनानै गालांदों 2000 बोसोरनि सिगां आं हारसिङै सानबाय थायो इजराइलाव जे जाथायफोर जागासिनो दं नोजोर लाखिबाय थानाय जायो मा जागासिनो दं आरो जों बेखौ नोजोर होयै दिनै मिथिदों समा नुवा नस्लाबा जोबलाङो जेब्ला जोंनि 2000 बोसोरनि समा जोबगोन गेजेरनि समानो 2 बोसोरल'खा केवल 2000 বছৰ গিৰ্জাক দিয়া হৈছে মণ্ডলীক দিয়া হৈছে আমাক দিয়া হৈছে অন্য অজিহুদীবিলাকক প্ৰজাতিবিলাকক দিয়া হৈছে যেতিয়াই সেইটো কমপ্লিট হ'ব 2000 বছৰ এই সময়ত জিহুদীবিলাকক তেওঁবিলাকৰ দেশত ইছৰাইলবিলাকলৈ আঁতৰি যাব সেই সময় তাত যাব সেই সময়ত ইছৰাইলবিলাকে মন পালন কৰিব তেওঁবিলাকে যীশু ত্ৰাণকৰ্তা হিচাপে গ্ৰহণ কৰিব बे समाव बिसोर नाजावसिगोन बे जिसुआनो जोंनिनो बासायग्राखा फै जों बेखौ नाजावगोनि अब्ला जोंनि समा जोबनानै थांसिगोन दा बेनिखायनो इसोरनि न'खर होननानै बुङोब्ला करिन्थआव लिरनाय बादि बिनि न'आ जाबाय नोंनो आंनो होनाय दङ Your body, my body is the temple of God
আপোনাৰ শৰীৰটোৱে মোৰ শৰীৰটোৱে ঈশ্বৰৰ মন্দিৰ বুলি লিখা আছে বলে লিখা প্ৰথম কৰিন্থ মণ্ডলীলৈ সেই কথা আমাক সোঁৱৰাই দিছে जोङो बे इसोरनि न'आ जोंनो बे इसोरनि न'आ जोंनो नोंनि आंनि मोदोमानो आरो बेनिखायनो बे मोदोमाव मावनाय मोनफ्रोमबोनि मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो हिसाब होनो नांगोन दङ कियनो प्रतिजने কৰা কৰ্ম ভাল হওক বা বেয়া হওক শৰীৰৰ দ্বাৰাই কৰা কৰ্মৰ ফল পাবলৈ আমি সকলোৱে খ্ৰীষ্টৰ বিচাৰৰ খ্ৰীষ্টৰ যে বিচাৰ হ'ব সেই সময়ত আমি থিয় হ'ব লাগে every sin হরে नै করিনি দ্বিতীয় করি 5 অধ্যায় 8 পৰা 10 পদ লৈ আনি শুনো দ্বিতীয় করিনি 5 অধ্যায় 8 থেকে 10 পদ ছিল हेलो आं फरायनाय सुनिबाय जोङो गोहो खालामो आरो मोदोमनिफ्राय बारस्लायनानै फोरबोनियाव थानो हामजासिनो बिनिखायनो न'आ बियाव नङाब्ला बियावब्लाबो जोङो बिखौ हामजाहोनो हास्थायसिनो मानोना जोङो बयबो ख्रीष्टनि बिसारनि जग्रानि सिगाङाव नुजाहोजानो नांगोन साफ्रोमबो गाहामखौ मावब्लाबो गाज्रिखौ मावब्लाबो मोदोमजों मावनायफोर बायदि मोनफिननाय बायदि साफ्रोमबो हरनि खोमसियाव मावब्लाबो जानायजों मावनायजों लोंनायजों जेब्ला गावनि देहायाव बेफोरखौ खालामो बे मोनफ्रोमबो गावनि देहायाव मावनायफोरनि हिसाब होनांगोन आरो मोनफ्रोमबो मावनायनि मोजांनि नङाब्ला गाज्रिनि फिथाइखौ मोनगोन मोननै एग्जाम्पलखौ इलास्ट्रेशनखौ खोनासं सानसेखालि मोनसे हादरनि मोनसे नखराव 22 बोसोरनि 22 बोसोराव लरा बियो बेबायदि सेनांनायाव दङ এনে ধৰণৰ স্কেলেটন শৰীৰ এই অৱস্থাত আছে बेबायदि स्केलेटन बेगेङाव जेने बिगुरल' सिथाबहोदों आरो बेबायदि जानानै दं बिनि थाखाय आरज खालामनो थांदों आरो आरज खालामनो थांनायाव बियो नाजावबाय आरज खालामग्राखौ आरो गावनि गासैबो दंनाय मानिखौ बुंनानै लाजोबबाय मा बि देहाखौ लानानै गाज्रि जाबोदोंमोन गाज्रि लोंबोदोंमोन बे गासैखौ बुंनानै लाजोबबाय बिनि देहाया अबस्था गैला जोबथानायाव थांबाय थैनायखौल' लामा नायबाय आरो बेबायदिनो सासे जोंनि सा भारताव थानाय मोनसे जायगायाव सानसेखालि हस्पिटालावहाय बियो एडमिट जानानै थादों आरो सासे इसोरनि मानसिखौ हांख्रायदों अन्नानै फैदो जोंनि न'खरनि सासे गथ'आ बेबायदि बेमार जानानै दं अन्नानै बिनि दायखौ दाबुं अन्नानै बिनानावल' होदो दायखौ दाबुं উল্লেখ নকৰিবলৈ কৈছে কি পাপ আছে সেইটো উল্লেখ নকৰিবলৈ কৈছে অনুৰোধ কৰিলে
কিন্তু প্ৰাৰ্থনা কৰিব পৰা নাই इसोरनि मानसिया थांबाय जेब्ला हस्पिटाल सिङाव हाबो बिनि केबिनाव बेखौ नुयो मानसिया बेबायदि नायनो मोजां आरो बेखौ नुनानै बिनि बिखाया गावबाय his heart broke to have seen that boy so handsome बेबायदि नायनो मोजां सासे 25 बोसोर बैसोनि गथ' जेला बिहा HIV AIDS जाबाय आरो जेब्ला बियो आरज खालामजेनो जेतिया प्रार्थना কৰিবলৈ आरम्भ কৰে সেই ঈশ্বৰৰ দাসে बे समाव जिसुआ बसन फैदों आरो সেই সময়ত जिसुৱে আহি তেওঁৰ ওচৰত থিয় হৈ গোটেই সেই যুৱকজনে কি কি কৰিছিলে শাৰীৰিকভাৱে এই সকলো প্ৰকাশিত কৰি দিছে সেই মানুহজন दिन्थिजोब्बाय बियो मा मावदोंमोन सप्ताफ्रोमबो नाइटक्लाबाव थाङो गुबुन मानसिफोरजों गुबुन लाइमोनजोफोरजों बेबायदि गाज्रि हाबा मावो सप्ताफ्रोमबो गाज्रि जानाय लोंनायजों बेबायदि गोजोननानै थायो आरो बिनि जिबनाव HIV AIDS जाबाय सोखाजायै बेमार जाबाय बियो थैनोसै अबस्थायाव दं आरो बेखौ नुनानै बे इसोरनि दासआ बिखा गावबाय हात ब्रं जाबाय ओमफ्राय बे समाव बुंबाय जिसुआ don't pray for his healing তেওঁ যেন সুস্থ হয় তাৰ কাৰণে তুমি প্ৰাৰ্থনা নকৰিবা बे जे बे बेमारनिफ्राय हामनांगौ बेनि थाखाय दारिसै नोङो मानोना बिनि पाप मावनायनि थाखाय बेखौ सैताननि आखायाव गथायनाय जाखाबाय नों बेबायदि आरज खालामदो pray for him that his sins may be forgiven এই ধৰণৰ প্ৰাৰ্থনা তুমি কৰা যেন তেওঁ গোটেই পাপ যেন ক্ষমা কৰা হয় बेबायदिनि थाखाय आरज खालामबाय आरो जेब्ला बेबायदि आरज खालामबाय 20 मिनिटसो 20 मिनिटसो बे आरज खालामबाय बिनि बिखा गावनानै आरज खालामनायनि उनाव फोरबोआ क्षमा होबाय क्षमा मोननायखाय बेयो खुसि जाबाय आरो खैदिननि उनाव खोनाबाय बियो थैबाय नाथाय आत्माया सोरबा थांबाय फैसाबो बिनि आत्माया सोरबा थांबाय जोंहा दिनै बोर्डेन दङ जोंहा दिनै बिबान दङ गोबां लाइमोनफ्रा साननो हागौ दै गोबां जोंनि फरायगिरिफोरनि गेजेराव साननो हागौ अरजाया मैया जों बेखौ रायलायदोंमोन अरजाया होननायजों गासैबो समान जाजोबो जानाय जेननाय लोंनाय जेननाय थांनाय माबा माबि नाम्बार लानानै गेलेनाय थगायनायखौ जों जेबो साना माब्लाबा फिसा फिसौ थगायनाय गिदिर थगायनायबो दं नामा फिसा थगायनायबो दं नामा बबेबा थगायनाया दाय हमजायो बबेबा थगायनाया अरजाया नाथाय गासैबो समान नंगौनि बेरेखाया थगायनाय पाप बेयो पाप मिसलिया जिकुनु धৰণৰ मिसलिया কথা কোৱা কৰ্ম কৰা এইটো পাপ बेबायदि पाप जायो सावोन बेनिफ्राय मोनसे फरायबाव रमनि 14 बानार रमनिया 14 अध्याय रमियो 14 अध्याय 12 पद फरायदो खोनासं
आं फरायगोन जिसुनि मुङै बिनिखायनो जोंनि साफ्रोमबो गावनि थाखाय इसोरनो हिसाब होनो नांगौ जोङो इसोरनो हिसाब होनो नांगोन हिसाब দিব লাগিব बेखौ आं बुंखाबाय दहायनो जों हिसाब होनांगोन जोंलाय सानो बेबादि दाय मावबाय नालाय बेबादि फिथाइखौ मोनखाबाय होननानै पापर बेथन पापर बेस मृत्यु पाप কৰাৰ পর কি হয় মৃত্যু थैनायानो শাৰীৰিক ভাৱেও হ'ব পাৰে আত্মিক ভাৱেও নৰকত গৈ পোৱাটোৱেই মৃত্যু देहायावबो सैनांखागोन आरो नरकाव थांनायानो बेनो थैनाय आत्मायाव बे थैनायखौनो बुंदों पाप मावब्ला पापनि मोननांगौआ बे थैनायानो होननानै आरो दिनै गोबाङा गोरलै मोनो जोंनि गोबाङा गोरलै मोनो बिसार खालामनो हादरफोरखौ नायनानै हादरसाफोरखौ नायनानै मानसिफोरनि हान्जाखौ नायनानै मा मावदों मा मावाखै बांग्रि मावनाय समाव भूमिकम्प जानाय समाव दैबाना जानाय समाव जोङो बिसार खालामनो गोरलै मोनो बेबादिखौ रायदों पौला बिसार खालामनांगोन गावखौ बिसार खालामग्रा जों बिसार खालामनाय बादि নিজকে বিচার কৰি লোৱা দেন হে ঈশ্বৰৰ খ্ৰীষ্টৰ হত বিচাৰৰ দিনত যেন रक्षा पाय बै समाव बेबायदि जागोन गासैबो जोंनि दासिमाव गोथाङै थानायफोरनि सुबुं अनजिमाया around 8 billion around 8 billion सो दङ आरो थांखानाय थालाय आरो सफैबावगोन थालाय गासैनिबो गेजेराव बयबो गसंनांगोन आरो बे समाव दिन्थिजोबनाय जागोन मा मा मावदों मा मा मावाखै बे समाव भिडिअ क्लिपफोरखौहाय मोनफा मोनफा मानसिनि मुं लानानै दिन्थिजोबोब्ला बेसेबां माबादि जागोन बेनिखायनो दानो गावखौ बिसार खालामनो होनदों बिसार কৰি লোৱা নিজকে गावखौ बिसार खालामखादों गुबुनखौ नङा न'खरखौ खालामखादों गुबुननिखौ खालामनानै बायदि जों दाख्लै बेखौ गोसोखांदोंमोन सोरनिबा न'खरखौथ' गथ'फ्राबो सालायसै गथ'फ्रा मा मा बुङो बेबायदिनो जाजोबो जानाय लोंनाय बायनाय शपिं खालामनायाबो गथ'फोरनि बायदिसो जायो गोबां समाव आरो गथ'फोरखौ जों मोजाङै बेबायदिनो खुसि दोनो नाथाय बाइबेलाव दं थखन आरो लावथिया होननाय दंना गितफोरनि बाथ्रायाव थखन आरो लावथिया आंखौ सान्ति दोनो होननानै थखन लावथिया डिसिप्लिननि लावथिबो जायो सलबना थानाय শাস্তি দিবলৈ ঈশ্বৰৰ সেইটো ডিচিপ্লিন যেন থাকিব পাৰে আমাৰ সন্তানবিলাকে ডিচিপ্লিন কৰিব লাগে লাঠি দিব লাগে সময় যেতিয়া प्रटेक्शननि थाखायबो होदों बेखौ बेंनो थाखायबो होदों आब्रुथि गावनि बिमा बिफाजों बुजायोब्ला गुबुन समाजनि मानसिफोरजों बुजानांनाय नङा गावनि बिमा बिफाजों बुजानो मोनफेराखैब्ला गुबुन समाजनि मानसिफोरजों बुजानांनोबो हागौ बबे साबसिन न' सिङाव बिमा बिफाजों गोरलै समाव बुजायनो साबसिन ना देरखानानै कलेजाव फरायब्ला इउनिभार्सिटि फरायब्ला साख्रि मावब्ला समाजाव अपेनलि बुजायनाया साबसिन गाव गावखौ बिसार खालामदो बै जोबथानाय बिसाराव जों गोग्लैयै बादि गसंहैनाङै बादि दिनै जों गाव गावनि जिबनखौ फोथायनायखौ बिसार खालामनांगोन केलिफर्नियायाव जानायखौ जों मिथिगौ माबोरै माबोरै जादों बिनि थाखोमानायफोरखौ बुंनानैबो दा लाब गैया जोंनि गसाइगाव बादियाव क'क्राझार बादियाव बङाइगाव बादियाव अर खामला बिल्डिंआव नोगोरा खामजोबा लोगो लोगो फायार सार्भिसखौ लिंहरबाय खोमोरबाय आरो नाथाय केलिफर्निया बुहुमनि बेबायदि साबसिन हामसिन बिसोरहा गासैबो इकुइपमेन्ट दंजोबो गासैबो बेबस्था दंजोबो नाथाय बिसोरनिया बासाखै खामजोबबाय
जोंनि गोबाङा बिसार खालामबाय बेबायदि थाथा खालामबाय नालाय इसोरखौ जों खालामाखै खोमा इसोरबो थैजोबसिगौमोन मसेया बेबायदि खालामनो मोनला फरबा एसेबां आं नाजाबाय हायाखिसै बिसोरखौहाय मोनखानांगौ बिसोरो होनो मोनला थानाय नङा मोनदों इसोरबो बिसोर इस्राएलारिफ्रा नाथाय मसेया बुंदों बे समाव ओइ प्रभु नों जे थिग खालामा बिसोरखौ संहार खालामजोबनोसै आंखौ आरो आंनि न'खरखौल' दोननोसै संहार खालामनायनि सिगां आंखौनो नोङो संहार खालामग्रोदो बिसोरखौ आद्रि खालामनायनि सिगां ইসরায়েলকে ধ্বংস করার আগতে মোক ধ্বংস কর আর মোর নাম জীবন পুস্তকর পড়া তুমি কাটি দিয়া बै गोथांनि बिजाबाव थानाय नामखौ आंनि नामखौ दानगारदो आरो इसोरा बेखौ खोनासंनांगोन नोंनि आंनि दिनै आरज खालामनाया बेबायदि जागोन बेबायदि जानांगोन सोरबा जग्रानि थाखाय सोरबा बासाय जानांगौनि थाखाय सोरबा गोसो सोलायनांगौनि थाखाय जोंनि आरजआ बेबायदि जानांगोन जायफोरनो फोथायनायनि लुखांजानाय बोलो नांगौ बिथांमोननि थाखाय जों बेबायदि आरज खालामना लानांगोन मानोना गाव गावनि देहाखौ बेबायदि नस्थ खालामग्राफोरनि थाखाय डेथ सेन्टेन्सनि verdiga already pronounced खालामजाखाबाय डेथ सेन्टेन्सनि राय होनाया फोसाव जाखाबाय नोंसोरनि मोदोमफ्रा आंनि मन्दिर होनदों ख्रिस्ट'आ आरो बे गोथारजों थायो बेखौ सोरबा आद्रि खालामला जानायजों लोंनायजों मावनायजों आं बेखौ नस्थ खालामगोन आद्रि खालामगोन डेथ सेन्टेन्स होखाबाय जोङो दिनै आरज खालामनांगौ जों गावखौ दिनै सोरांनांगौ जोंनि फोथायनायखौ जोंनि जिबन खांनायखौ जोंनि गासैबो थांनानै थानाय जिबना जोङो नाजावजाथाव जायो आरो जों फोथायनायजों फोरबोनि थाखाय गोबां हाबा मावनो हायो
आङो गोबांबो बुंनो हास्थायाखै मोनसेखौ गोसोखांबावनि खालि बे जोबथानाय मुगायाव जोंनो जोबथानाय जेनेरेसन बे जोंनो जोबथानाय इसोरनि अनुग्रहआव जों थांनानै थाब्ला जों नुजोबखागोन जिसुनि सम होनाय बायदि नुजोबखागोन दा रबटखौ जों जेरावबो खोनाबाय चाइनानिफ्राय लानानै गुबुन गुबुन कान्ट्रिफ्राव जों रबटनि खोथा खोनाबाय आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि सोमोन्दै जों खोनाबाय इन्टारनेट अफ थिंग्सनि बिसय जों खोनाबाय आरो गासैबो 2021आव जों जेखौ रायलायदोंमोन मोनसे जथुम्मायाव 2021नि उनावनो 2020निफ्राय लानानै गासै 42,000 सेटेलाइट्सफोरखौ दिनै आकाशाव लन्च खालामजोबखाबाय गासैबो जेरैबो सोरगिदिं गोजौआवबो गाहाय थालायावबो माने बुहुमाव बेबायदि लन्च खालामनानै दोनहरजोबनाय जाबाय अद्भुत सिनफोरखौ नुसिगोन गोजौनिफ्राय ओंखारबोनाय सिनफोरखौ नुजेन थाबाय जोंनि हायाव गोबांखौ नुजेन थाबाय आरोबाव गाहायनिफ्रायबो गोबां सिनफोरखौ नुगासिनो दङ आरो बेबायदि बोथोरखौ नायनानै बाइबेलाव लिरदों दानियेलनि 2 बाहागनि दानियेल 2:43 लिखा আছে आयरन एन्ड क्ले सोर आरो हा लहा आरो हा माटी बे मोननैजों लोगो लानायनि बाथ्रा बुंदों दानियेला बे जाबाय मानसिखौ लानानै रबटनि खामानि मावनायखौ साइन्सनि हेफाजाबखौ लानानै दिनै बेखौ मावफुंलांनो हास्थायदों दा बेनिखायनो बेबायदि जोंनि नोजोराव जालांगोन आरो बेयाव जों जे भिक्टिम हिसाबैबो गोग्लैया जों साबधान जानानै जोंनि फोथायनायखौ इसोरनि बाथ्रानि सायाव जों लुखांना लायोब्ला बेबायदि जोंहा जिबन इसोरनि होजानाय जिबन दङ बे जिबनखौ लानानै जोङो इसोरनि इच्छाखौ जाफुंहोनो आरो जों गोबांखौ थामथिम खालामनो हागोन बेबायदि जिबन इसोरा जोंनो होबाय जे जिबना बे मिथिंगाजों एफेक्टेड जाया जे जिबनाव नोंबो बे मिथिंगानि गोहोआ जेबो खालामनो हाया बेबायदि जिबन होबाय आरो बे जिबनखौ जों मोननांगौनि थाखाय फोरबोआ जोंनो गासैखौबो होजोबबाय मा होखो इसोरा जोंनोहाय मा होदों दिनैहाय जोंनो बाइबेल शास्त्रनि बाथ्रा होबाय गोथार शास्त्र जोंहा दं जोंनो गोथार जिउखौ होबाय जों गिबानो मोनो आरो जोंनो इसोरा प्रभु जिसुनि थैनि स्प्रिंक्लां सारस्रिनाय बोलोखौ होबाय आरो इसोरा जोंनो गासैबो प्रभिजन नांगौ मानि जगायनायखौ होबाय आरो बे प्रभु जिसुआ गावनो जोंजों लोगो थाफानानै दैदेननो लुबैदों बे जिबनखौ जेब्ला जों लागोन अब्ला जों गासैखौबो अबकाम खालामनो हागोन देरहानो हागोन नाथाय सागरावसो जों खोनायो साग नाखौ ना साग नाखौ जों खोनायो बे साग नानि सोमोन्दै आं गोलाव खोथाया आरो मोनसे बाथ्राया बेबायदि हान्टिं खालामो बिनि मोखांनिफ्राय खारग'नो हानाय नङा बे थैयावहाय बिराद सेन्सिटिभ होननानै बुङो साग नाखौ सोरबा मानसिया बेजों थाफानो हागोन सागजों बेजों गेलेनोबो हागोन साग नाजोंहाय ना नाथाय जेब्ला नोंनि आखाइ आसिनिफ्राय बहाबा मोदोमनिफ्राय थैया द्रप मोनसे गबाय बे थैखौ नागिरगोन नोंनि बिनिफ्राय खारनानै बारग'नाया सम्भब जानाय नङा साग এটা ধৰণৰ মাছ তেজ যদি আপুনি চাকৰ লগত খেলি আছে একো নাই ভয়ৰ কথাই নাই কিন্তু যেতিয়া আপোনাৰ গাঁতৰ পৰা শৰীৰৰ পৰা এটা ড্ৰপ এই পতা তেজ ওলায় এই চাক
যেতিয়া অনুভৱ কৰে গন্ধ কৰে আপুনি ফালাব নোৱাৰিব बेबादिनो जेब्ला लेथ्रा पेथ्राखौ जों नुयो जेराव ओंखाम संनाय ओंख्रि संनाय बेदर संनाय नों नुयो बेयाव मा जमा जायो दे एम्फौ बफौ मैला मैलियावहाय जमा जायो दा जोंनि मानसिनि देहायावबो पापनि बेबादिया थायोब्ला मोनामनाय थायोब्ला पापनि आखुआ थायोब्ला बाथ्राजों पाप मावनाय आखाइजों पाप मावनाय जोंनि जिबनाव पाप मावनाय थाबावोब्ला सैताना एट्रेक्टेड जायो सैताना अलरेडि एट्रेक्टेड जाबाय नालाय फैयो बेनिखायनो जिसुआ समाव बुंदोंमोन आङो सैतानखौ अखा मोफ्लामनाय बादि ओंखारबोनाय नुबाय नाथाय बिहा आंनियाव मुंबो गैया মই দেখিবলৈ পাইছো বজ্ৰৰ নিচিনা বজ্ৰৰ দৰে শয়তানে আহি পাইছে আহি পৰিছে কিন্তু মত তেওঁৰ কোনো ঠাই নাই आंनो बेहा जेबो जायगा गैया no place for him in me जेबो जायगा गैया जों दिनै बिदि बुंनो हानांगोन दै जोंनि फोथायनायाव लुखां जानायफ्रा बेखौ जों बुंनो हानांगोन आंनो बेहा जेबो जायगा गैया रायनाय थाबायनाय जोंनि मावनायफ्राव बेहा जेबो जायगा गैया जेब्ला आङो पापखौ मावफिनगोन हामजागोन अब्ला आङो बे गाज्रिजों कमिउनिकेट खालामगोन सैताननि जिउआ आंनाव हाबफैगोन नाथाय जेब्ला जों मोजांखौ हामलायो सोरगोनिफोरखौ जों हामलायगोन बाइबेल ध्यानाव थागोन उननि समाव जोंनि एमएलए साहबनिफ्राय जों खोनादों जोंनि बाइबेल फरायनाय आरज खालामनाय ध्यान खालामनाय आरो जोङो बे बाथ्राखौ मानियै मावफुंग्रा जागोन अब्ला मा जागोन we will attract the presence of the Holy Spirit जोङो जेब्ला बेबायदि खालामगोन अब्ला गोथार जिउआ गावनो ओंखारबोगोन जोङो दर खेवनानै होनाय जागोन आरो जोंनाव हाबफैगोन जोंखौ दैदेनगोन फोरोंगोन जाफुंहोगोन गासैयावबो जों मोनहैनो हानाय जागोन आरो फोथायनाया बे समाव मा जागोन गासैबो सम्भब गासैखौबो मावनो हाग्रा आरो गासैखौबो सोलायहोनो हाग्रा जागोन नोंनि आंनि बेबायदि फोथायनाय जिबन थांनानै थानाया बयनिबो थाखाय जोंनो लाब जायो आफानि हास्थायनायाबो आबुङै सफुंजायो आरो प्रभु जिसुआ जेब्लानो नुजाफैगोन जों बेखौ लोगो मोननानै अरायबोनि थाखाय थाम थिम खालामनाय जायगायाव जों सहैनो हानाय बायदि बेबायदि जिबनखौ प्रभुआ जोंनो होनो फैबाय बे जिबनखौ जों बुथुमनानै लानो आरो इसोरनि फिसाखौ जों जाफुंहोनो आरो बेबायदि गोदान गोख्रों जिबन मोननो थाखाय जोङो गावखौ इसोरनो गथायनो आरज खालामो प्रार्थना करो सोरगो आरो बुहुमनि गासैनिबो सोरजिगिरि आफा जोंनो हामबायदों नोंनो सोमोनांथाव आफा नोंनि बिसा हौवाफोर जिसुखौ जोंनि थाखाय नोङो होबाय आरो जोंजों थाफानानै जोंनि जिबनखौ दैदेननायनि हास्थायदों आफा नोङो जोंनि गोथार जिउखौबो आफा आग्लाय बिग्लाय खालामबाय जों साफ्रोमबो दैदेनगिरिफोरब्लाबो आरो जोङो बिमा बिफाफोरब्लाबो लाइमोनफोर फरायसाफोर जों जाब्लाबो आफा जोङो बे गोथार जिउनि आबुंथिखौ हामलायग्रा सोरगोनिफोरखौ जों लानानै ध्यान खालामै नोंनि बाथ्रानि सायाव जोङो सोनारनानै जोङो मावफुंग्रा जों जानो हायो आफा नोंनि बिसा जिसुआ नोंनि दोनखानाय सम बादियै आफा बे गिर्जानि फोथारखौ लांनो फैब्ला आफा जों गावखौबो न'खरनिफोरखौबो आरो गासैबो फोथायनाय समाजजों लोगोसे गुबुनफोरबो आफा नोंनि बिसाफोरखौबो जों थाम थिम खालामनानै बे सान सफैब्ला जों प्रभु जिसुखौ जोंनियाव लोगो मोननो हानाय बायदि आफा नोंनि दैदेननाय हेफाजाब आरो गासैबो पापनिफ्राय जों गिदिंनानै मोजांखौल' हामलायग्रा नोंनि बिसाफोरजों लोगो थानानै आफा नों जोबनायसिम जोंखौ दैदेनलांगोन बरसाजों जोंनि गोसो मोदोम जिउ नोंनिखौ गथायबाय आरो जायफ्रा बेबायदि जिबनखौबो लानो दिनैहाय आफा थामथिम जाबाय नोंनि हेफाजाब नोंनि बोर नोंनि अनुग्रहआ बिथांमोनजों थाफायथों
गासैबो बे एनुअल कनफारेन्सनि बे जथुम्मानि थाबानाय हाबाफारिखौ आरो कमिटिनि गासैबो आफाद दैदेनगिरिफोरखौ आरो गासैबो धोरोम गुरुफोरखौ आरो गासैबो जोंखौ जोथोन लानाय जाहा रायलायनाय आरो जोंखौ सेवा खालामनाय बयनिबो सायाव नोंनि आशीर्बाद बासायग्रा जिसु ख्रीष्टनि मुङाव आं हामबायसै